गिबियावनो गासैखौबो AtoZ अनलाइन क्लासाव बरायनानै लाग्रोबाय। जोंहा पार्ट 3 आव सावरायनाय बायदियैनो जोङो पार्ट 3 खौ लानानै फैदों। दिनै सावरायगोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सायाव जाफुं सोलिखां बिदिन्था। जोङो सिगां मोनसे सिनायथि होखांबाय। प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ माखौ बुङो होननानै बुङोब्लाथाय जाय टेन्सआव भार्बनि खामानिया आथिखालनि समाव सोलिखांबाय एबा जाखांबायखौ फोरमायो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होननानै बुङो। नैबे दानि समाव जोबखांबाय बा दासोल' जोबखांबाय फोरमायब्लाबो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो। गोसोआव लाबानो जाबाय ना। दा बेनि सेन्टेन्स दानायनि पेटार्नआ नैबिदि। सेन्टेन्सखौ माबायदि दागोन नाय। साबजेक्ट होखांनायनि उनाव हेभ हेज होनांगोन प्लास पिपिआ जाबाय पास्ट पार्टिसिपल अफ मेन भार्ब प्लास अबजेक्ट। पास्ट पार्टिसिपल दै नै पेटार्नआव साबजेक्ट मानि मा खामानि मावग्रा नैबेफोरखौ खामानि मावग्रा होननानै बुङो। आइ मानि मा आं नोंगोना नङा बियो आं। वी मानि मा जों बेखौ नोंसोर हाखागौ नङा होमबा। इउ मानि नों नङाबा नोंसोर। दे मानि बिसोर बियो ओमफ्राय बेथ' आफाया नङा होमबा आफाया बा बाबाया नङा होमबा बिब्दि आरोना आफाया। दानिया नैबेफोरजों आइ वी इउ दे बेखिनिजों मा जायो हेभ जायो। बेखौ एकदम थि गोसोआव लाबानो जाबाय। आइजों हेज होफ्लांनो नाङा। आइजों हेभ जायो। वीजों अरायबो हेभ जागोन। वीजों हेज जाफैनाय नङा। गोसोआव लादो बेखौ बेखायनो नोरै सिनखौ बोखादो। वीजों हेभ इउजोंबो हेभ देजोंबो हेभ देजों हेज जाया दै गोरोन्थि जागोन मालाबा बिदि होनो मोना। बेखौ गोसोआव लाथारनांगोन। दाना हि सिजों मा जायो हि सिजों हेज जायो। फादार मादार सिस्टार सासे मोनसे मानसिनि नाम बेफोरजों मा जायो हेज जायो। गोसोआव लाबानो जाबाय। दाना नोंखौ होनदों साबजेक्टनि उनाव हेभ हेज होबाय नोङो साबजेक्टआ नैफोरमोन। साबजेक्टआ सिगाङाव थायोना नोंखौ जि सेन्टेन्स दानो होआथों मानो बेखौ नायोब्लानो नोङो हाजोबगोन आरो एबारो। साबजेक्टनि उनाव हेभ हेजखौ नोङो बहायखाबाय। हेभआ माजों जायो हेजआ माजों जायो नै बेखौ बहायबाय नोङो। आइ वी इउ देजों हेभ जाबाय। हि सि फादार इट बेफोरजों हेज जाबाय। दाना मा नांगौ नोंनो पास्ट पार्टिसिपल अफ मेन भार्ब। पास्ट पार्टिसिपल अफ मेन भार्ब माखौ बुङो जोङो भार्बखौ नायग्रोनि दानिया। भार्बआ माबायदिमोन जोंना भार्बआ नैबेयो डु माइनि मामोन मावनाय। भार्ब टुआ मा डिड डु डिड डान नैबेखौ होनो पास्ट पार्टिसिपल फर्म। पास्ट पार्टिसिपल अफ मेन भार्ब दै। भार्ब 3 नै भि वानआ मेन भार्ब पास्ट फर्मआ डु डिड डान बिजाबाव दं जे नोंसोरनाव बेखौ मुखास्थ' बानायजोबबानो जाबाय। डु डिड डान नैबे डानखौ लागोन। सिं सें सां नैबे साङा पास्ट पार्टिसिपल फर्म। राइट रड रिटेन नैबे रिटेनआ पास्ट पार्टिसिपल फर्म। प्ले प्लेड प्लेड नैबे प्लेडआ पास्ट पार्टिसिपल फर्म। इट एट इटेन नैबे इटेनआ पास्ट पार्टिसिपल फर्म। टिस टट टट बेयो मा पास्ट पार्टिसिपल फर्मआ नैबे टटआ जागोन आरो ना। बेथ' प्रेजेन्ट फर्म नङा होमबा डुइं जाहैनाया बेयो भार्ब 4 आव गोलैगोन दे। जोङो भार्बखौ बिदि बोखावजोबनानै दोनखादों। बेखौ मुखास्थ' बानायथारनांगोन दै अब्लासो जागोन। बेखौ मुखास्थ' बानायाबाथाय सेन्टेन्सआ जाहैनाय नङा। दाना अब्ला बेखौ नायनानै जों बानायनो हासिगोन सेन्टेन्सआव हमनानै ला नोङो डु होननो मावो होननो नागिरदों ना आं खामानि मावो मा जागोन प्रेजेन्ट पारफेक्टआ मामोन दानिया प्रेजेन्ट पारफेक्टआ जाबाय आथिखालनि समाव जाखांनाय फोरमायग्रा। अब्ला आइ हेभ डुनिया मामोन डान होनानै होनो। आइ हेभ ओरै फैनानै ओरै थांदों। आइ हेभ डान मावखांबाय। आइ हेभ डान मानि मा आं मावखांबाय नै नङा होमबा आइ हेभ डान आं मावखांबाय। वी हेभ डान मा जाखो वी हेभ डान जों मावखांबाय। इउ हेभ इजा थांबा मा जागोन डान वी हेभ डान सोलायबाय दं नानै बे पेटार्नखौ नायनानैसो सेन्टेन्सआ सोलायबाय थागोन। बुजिबाय जेरावनो बर'नि उनाव खांबाय थागोन बेयो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जागोन। गोसोआव लाबानो जाबाय। बाथ्रानि जोबनायाव खांबाय थागोन। आं मावखांबाय आं गेलेखांबाय आं बाजाराव थांखांबाय आं दुगैखांबाय आं लिरखांबाय आं फरायखांबाय आं रोजाबखांबाय बिब्दि आरोना खांबाय थागोन। इउ हेभ डान नों मावखांबाय। दे हेभ डान बिसोर मावखांबाय। खिन्थु नैबेहाय मा जागोन हि हेज डान बियो मावखांबाय। बियो होनबाथाय हेजसो जाबाय एबार ना बेयाव चेन्ज जायो। सी हेज डान बियो मावखांबाय। फादार हेज डान आफाया मावखांबाय नङा होमबा। सेन्टेन्सखौ सोलायनि एबार मावखांबाय लाया एबार मा जागोन हमना ला गेलेखांबाय होननांगौ। गेलेनाया मामोन प्लेमोन ना। प्लेनि पास्ट पार्टिसिपल फर्मआ मामोन दे
प्लेनि पास्ट पार्टिसिपल फर्मा नै प्लेनि पास्ट पार्टिसिपल प्ले प्लेड प्लेड नै बेयो पास्ट पार्टिसिपल फर्म ना अब्ला इयाव लागोन जोङो प्लेड PLAYED प्लेड इखो जायो गेलेखांबाय बुजिना मोनदों ना गेलेखांबायसो I have played माने आं गेलेखांबाय I have played cricket आं क्रिकेट गेलेखांबाय I have played a game आं खेला गेलेखांबाय इदि होनोब्लाथाय बुजिनाथ' मोनदों इंराजिया खोब गोरलैनाय ग्रामारखौ रोङोब्लाथाय ना बुजिना मोनोब्लाथाय हायिनि बाथ्रायानो फैया नोंसोरो ओरैनो गिबाय थायो ग्रामारखौ ना गिनानै जोङो रोंनाय नङा जोङो रोंनोब्लाथाय नाजानांगोन You have played नों गेलेखांबाय They have played बिसोर गेलेखांबाय She has played बियो गेलेखांबाय Father has played बेखायनो नोंसोरखौ आं बारे बारे बुंबाय थायो मा बुंदोंमोन दाखालियो खोनासंबाय थायोब्लानो नोंसोरो रोंगोन रोङिनि खुनु बाथ्रायानो गैया मिथिबायना नोंसोरो रिपिट जाबाय थागोन जेब्ला खोनासंबाय थागोन अब्ला नोंसोरो बुजिना मोनसिनलांबाय थागोन आरोना दा प्लेटखौ होखांबाय जोङो रोजाबखांबाय जुदि होनोब्ला जों दे सल' खनखांबाय होनोना सिंगार फैबाथाय ओइ आमखाया सल' खनखांबाय अब्ला बोरै होनगोन खनखांबायानो जोंना रोजाबखांबाय जायो लिरनायाव अब्ला I have रोजाबनायखौ मा होनो जोङो नै सिं होनगोन आं होना दे सिं होनो रोजाबनायखौ रोजाबखांबाया मा जागोन नै सां जायो अब्ला I have आं रोजाबखांबाय होनोब्ला SUNG खांबाय अब्ला नै रोजाबखांबाय सेन्टेन्सखौ नायबाय दंना आं रोजाबखांबाय नियाव मा दं खांबाय दंना गैया नै इयावबो खांबाय दंना गैया इयावबो खांबाय दं खांबाय मोनबाय थागोन इयाव दानि समाव जोबनाय नालाय आं रोजाबखांबाय जों रोजाबखांबाय We have sung You have sung बियो रोजाबखां नों रोजाबखांबाय They have sung बिसोर रोजाबखांबाय He has sung बियो रोजाबखांबाय Father has sung आफाया रोजाबखांबाय नङा होमबा फाननायखौ मा होनो जोङो फाननायखौ मा होनो दे सेल होनगोन ना सेल जाथाराखै होनलायनाया सेल माने फाननाय नङा होमबा सेलनि पास्ट फर्मा सोल्ड सेल सोल्ड पास्ट पार्टिसिपलालाय सोल्ड नै बेखौ लागोन जोङो सेल सोल्ड जायो बे सोल्डखौ लागोन होमबाना मा जायो फानखांबाय मैगं बेफारिफोरा होनो दे सेल जायाखै होननाया अब्ला मैगंखौ जुदि फानखाङो अब्ला मा होनगोन नोंलाय फानखांबाय होनगोन ना होना अब्ला बोरै होनगोन I have sold आं फानखांबाय I have sold vegetables I have sold the vegetables इदि होननो हागोन नोङो मैगं थाइगंफोरखौ फानखांजोब्बाय नङा होमबा I have sold the pen आं पेनखौ फानखांबाय I have sold the books आं बिजाब बहिफोरखौ फानखांबाय नङा होमबा इदि होननो हागोन आरो इयाव दि होनो हायो उनखैजा He has sold बियो फानखांबाय He has sold सेन्टेन्सआ बोरै दे सेन्टेन्सआ बोरै जादोंमोन ओरैनो He has sold the books बियो बिजाबफोरखौ फानखांबाय जागोन आरो नै सेन्टेन्सखौ इदि थायो He has sold the booksखौल' सोबाय नै बियो बिजाबफोरखौ फानखांबाय सिनायदों ना बियो बिजाबफोरखौ फानखांबाय बिदि जागोन आरो नङा होमबा दानिया नै आरोबाव लाबावनो हागोन नोङो सेन्टेन्स मा नांगौ जाखांबाय होनना लुबैदोंब्ला नै आं जाखांबाय ओंखाम जाखांबाय ना होनना जुदि सोङोब्लाथाय नों जे होननांगोन ओंखाम जाखांबाय बोरै होनगोन eat ate eaten पास्ट पार्टिसिपल फर्मा मा जायो eat ना eaten जायो नै eaten गोसोआव ला eaten अब्ला I have eaten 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 I have eaten आं जाखांबाय माखौ राइस ओंखाम जाखांबाय We have eaten जों जाखांबाय You have eaten नों जाखांबाय They have eaten He has eaten बियो जाखांबाय Father has eaten बिब्दिनो सेन्टेन्सआ जालांजोबगोन आरो दा बुजिनानै मोनबाय जानांगौ नङा होमबा बे मानिमोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि जाय टेन्स अफ पार्टनि खामानिया आथिखालनि समाव जाखांबाय एबा जोबखांबायफोरखौ फोरमायो बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होननानै बुङो होनदोंमोन आङो पेटार्नआ जाबाय साबजेक्ट प्लास एफएस प्लास पास्ट पार्टिसिपल अफ मेन पार्ट प्लास अबजेक्ट बेखौ नोंसोरो लिरनानै दोनबानो जाबाय उनाव नङा होमबा उनाव लिरनानै दोन नोंसोरो रिपिट जानायनि थाखाय आरो खोनासंबाय था बावगारोब्लाथाय थ' बुजिनानै मोनबाय जानांगौ जोङो उननि पार्टआव प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सखौ सावरायगोन पार्ट 4आव बेखायनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइकबो हो लोगोसेनो भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालाम माबायदि जादों आरो माबायदि फोरोंबावनांगौ इमप्रुभ बोरै खालामनांगौ एसे खोन्थाहरबानो जाबाय नङा होमबा आरो साउन्ड क्वालिटिया बांद्राय थिग जायाखै दासो गिबि बानायजेनदोंथ' लासैनो नाजालांगोन जुदि नोंसोरो भिडिअखौ नायबाय थायोब्लाथाय
थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों। बयनिसिमबो साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। थेंक इउ।